हायोबा नोंथांमोनाबो दिनै खेबसे आर'ज गाबदो इसोरनाव। इसोरा गोसो जाबा मा खालामनो हायो मा खालामनो हाया गासिबो इसोरनिनो सोरजिनाय नोंसोरलाय मिथिखागौ। फैगौ दिनाव BPF नो भट होनाय माने गावो गावनि न'आव पापखौ माने लिंनानै लाबोनाय। हेलौ लोगोफोर, फैलायबाय भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनैहाय BPF आरो UPPL बे मोननैनि गेजेराव BTC इलेक्सनावहाय BPF आ देरहानानै थांबाय। बिनि गेजेरावनो खोनानो मोन्दों BPF नि मानसिफ्रा गोबां रंजानायजों बमफोरखौ गावदों आरो माखासे जि जायगायाव गावना बेफोरबायदि जायगायावबो गावदों होननानै बुंदों। एसे बांद्रायदों होननानै खोनानो मोन्दों। बांद्रायदों होनबा बांद्रायदोंआनोसै बेयो ना, नाथाय बेबायदि खालामनाङा बेबो मोनसे बाथ्राया। नंगौ, सिमा थायो रंजानायनिबो सिमा थायो, नंगौना नङा रायजोफोर? रंजानायनि सिमाया बांद्रायबा मानसिया खैफोदावबो गोलैनो हागौ। बेबादिनो दिनै जों नुदों थांनाय सिगां 2020 मायथाइनि BTC इलेक्सनाव जेब्ला UPPL आ सरकार दादोंमोन, बै समावहाय माबादि खालामदोंमोन जायफ्रा UPPL खौ मोजां मोनग्रा ना, नांगोलखौ बोराबग्रामोन BPF खौ, बिथांमोना मा खालामदोंमोन बै समाव? बिसोरनिया बमा गावनायल' नङा, बमा गावनायनिख्रुइ बांद्राय सिमा बारदोंमोन आरोना बिथांमोना। नैबे स्क्रिनाव होनायखौ नाय। नांगोल आरो माइहुंफोरखौ माबायदि सावदोंमोन, बेफोर मोनसे जाबाय जायफ्रा BPF नि मानसि नोंसोरखौ माने लाजि फोनांनाय। गावसोर जों देरहाबाय नै नोंसोरो मा, बे BPF खौ लाजि फोनांनायमोन बै समावहाय। आरो बिनि उनावहाय आं नोंथांमोन मोनसे भिडिअ क्लिप होगासिनो, नोंथांमोना नायबानो जाबाय। बै समाव जायफ्रा UPPL खौ मोजां मोननानै रंजादोंमोन बिसोरनि सिमाया अत्यथ' बांद्राय जादोंमोन आरोना, बांद्रायनिख्रुइ बांद्रायसिन जादोंमोन ना होननांगोन आरोना। जेरैबायदि खालामनानै रंजानाङामोन बिसोर बेबायदि रंजादों। रंजानानै बाजानानै गावनि देरहानायखौ नाजावनाया बरायनाया बेलेग बाथ्रा, नाथाय सोरखौबा लाजि फोनांनायजों माबा मोनसे खामानि मावनानै रंजानाया बे जोबोद लासिं सिंनि बाथ्रा। बेनिखायनो दिनैनि दिनाव नोंसोरबो बेबायदि खामजाफिनदों जानो हागौ ना। बैफोर समफोरखौ बिथांमोना साननानै दुखु मोननानै दंखायोमोन जानो हागौ। बेनिखायनो गाव माबा मोनसे मोनदोंब्ला देरहादोंब्ला रंजानायनि सिमाखौ हमथानानै लाखिनांगौ। आरो सोरबाफोर जेनदोंब्ला दुखुआव दंब्ला नोंसोर बिसोरखौ बजबनानै गोजोन होनोसो नाजानांगौ, नाथाय बेखौ नासयनानै बेखौ गादबनानै बेखौ दुखु होसिननो नाजानो नाङा आरोना। दिनैनि दिनाव जों नुदों हाग्रामाया मा बुंदोंमोन आरो फेरेंगाया मा बुंदोंमोन इलेक्सन केम्पेइननि समाव, नोंथांमोना खोनासंनानै ला ना। माबादि मानसिया हाखराव गोलैयो, माबादि मानसिया जौगायो। इसोरजोंबो चेलेन्ज लाग्रा इसोराबो जेबो खालामनो हायो, बेबायदिबो बाथ्राफोरखौ बुंदोंमोन माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा। नोंथांमोना खोनासंनानै लादो। आरो बे नांगोल सावग्रा बुद्रुग्राफ्रा माबादि बांद्राय खामानि मावदोंमोन बेखौबो नोंथांमोना दिन्थिगोन, नायलांदो। हायोबा नोंथांमोनाबो दिनै खेबसे आर'ज गाबदो इसोरनाव। इसोरा गोसो जाबा मा खालामनो हायो मा खालामनो हाया गासिबो इसोरनिनो सोरजिनाय नोंसोरलाय मिथिखागौ। एफा बुरजा मानसिया खेबसेनो जुदि आर'ज गाबोबा बे हाग्रामा जायखौ आर'ज गाबदों बे जाफुंथारथोंलै होननानै गाबोबा बे जाखाबाय बियो। ইমান যজ্ঞ পূজা গীৰ্জা মছজিদত নাযাওঁ কিয়, প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যিমান ডাঙৰ ডাঙৰ ঈশ্বৰৰ ওচৰত, আল্লাহৰ ওচৰত, প্ৰভু যীশুৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰি আহিলেও এইবাৰ UPPL দলক পৰাস্ত কৰিব নোৱাৰে। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ आरोना, हाग्रामा महिलारि सारा माबादि इसोरनियाव हेफाजाब नागिरना गुरै जानानै खावलायदोंमोन। नाथाय फेरेंगाया मा खालामदोंमोन, गावसोरखौनो देरसिन खालामदोंमोन। प्रमोद बर'खौनो बे इसोर बादि बुंखादोंमोन आरोना। प्रमोद बर' थासान्दियाव रावबो
इसोर आल्लाह भगवान जिसुनि आरज गाबबाबो हानायाव गैला बेबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन। फेरेंगानि थाखाय प्रमद बर'आनो इसोर दै साननानै ला रायजोफोर बिनि खुगानिफ्रायनो जों बिनि साननायनिफ्रायनो मिथिनो मोनखादों आरोना। थ' भिडिअखौ आं गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर। नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सन गेजेरजों फोरमायदो। ना सोरबा चेनेलाव फैदोंबा गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना चेनेलखौहाय। थ' बाय लोगोफोर।